दैया गिदिरथार नामा? दैया फिसासोमोन। गिदिरसोमोन? नायाबा खाथौआबा र' लाखिथ' ओंखारनि बैजों जाया दा फिसासोलै हायो नोंलाय बेजोंनो फिसासो बैजों सालायजायोनो बेयो जाहैबाय खुंग्रिं बाजार लोगोफोर बेखौ नायनो हागोन खुंग्रिं बाजारा माबायदि बे शुक्रबारावसो बाजार जायोनो नायलांनो हागोन बै नुहुरनाया जाहैबाय खुंग्रिंनि हाई स्कुल ओरै लासैनो नायलांबाय थादो आं देखायगासिनो दङ खुंग्रिं बाजारा माबायदि नायलांबाय था बे जाहैबाय खुंग्रिं बाजार पान्जाब नेशनेल बेंक खुंग्रिंनि ओरैहाय दङ बाजार जाग्रा जायगा बै नुहुरनाया लामा बेजोंनो हाबो बाजाराव हाबफैबा बे लामाजोंनो फैनाय जायो सोरबाफोर नुवाखैबा नायनानै लानो हागोन लोगोफोर बे जाहैबाय खुंग्रिं ओनसोल चिरां जिल्लानि बै साहा दखान बैसां होयो बिसिना हायावसो थायो लावानो नै बिबार बारजोब्बाय ओरैथिं सिबिं दङ सिबिं बागान थास' बागानबो दङ एकदम हायाव जोब थायगासिनो दं बिबार बारगासिनो दङ औ ओरै फिथाइ दं नै हायावनो थायो बिसोर लागोना लावा हायावनो नै थायगासिनो दं नै जोंहासो बैसां होलाबायनानै लावखौ थायहोलाबायो बिसिना हायावनो जायो नायदो ओरैहाय सिबिं बागानमोन सिबिं बागाना बेसेबांबा गुवारमोन हाजोब्बाय बेयो जाहैबाय एकदम खुंग्रिंनि सा सोनाब थानानै हादानफारा बियो बाव बिराद आबाद मावो आं दिनैसो फैफेरदों आलासि जाफैना मालाय आलु मनासे मोनबाय बिस्रा एकदम आलुआ गिदिर गिदिर जाबावबाय नै ससेल' बुरदों जा मोजां जादों सानथिफुरनि आलुना गोथाव जायो एकदम खुंग्रिंना गलाम खालामथारनायसोलै आंखौ लाइननिल' बुरदोंनो नायलाय बिफांफ्रा नायलाय बिफांफ्रा बिसि बुरजा जाला बेदर थांनांगौखौनो मा ना खालामखो आलासि फैनाय नङालै बेयो बे बिफांखौ फबना दोनबोफिनजोबदो बेदर जाफिनो खोमा बेदर देरफिनो खोमा फबना दोनजोबदो बिफाङा